Hello friends, बरायबा Bodo job info official YouTube channel दा last reminder video खालामदों जाहाथे नोंथांमोना जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखै नैबे APRO पोस्टआव बेनिफ्राय UB लेभेलाव बेनिफ्राय ड्राइभाराव दा नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों बेनिखायनो जाय नोंथांमोना भिडिअ नायगासिनो दङ दा मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन दा जोङो बे नटिफिकेसन नायफिनसै फैदोंमोन 15 फेब्रुवारियाव दा बेखौ जों नायफिनगोन सोर एप्लाइ खालामनो हायो आरो मा प्रसेसजों एप्लाइ खालामनांगौ तो दानिया जोङो डिटेल्सखौ नायफिनसै लोगोफोर बेनि एप्लाइआ थागोन लास्ट डेटआ 17 मार्चसिम बारा गोबाव गैला दिनै 14 जाबाय स' नोंथांमोना दिनै 14 मोनबाय बेनिफ्राय सानथामल'सै जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखै तो एप्लाइ खालामना लादो जोबोद मोजां भेकेन्सिस APROनि आन्डाराव जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा साइन्सनि नङा नोंथांमोना UB लेभेलाव एप्लाइ खालामनो हागोन आरो ड्राइभाराव एप्लाइ खालामनो हागोन दा जों APROखौ नायोबा फार्स्टआव कनस्टेबलाव दङ STPआव 16 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 312 दङ जोबोद मोजां टटेल 441 भेकेन्सिस दङ जेराव एचएस पास बेनिफ्राय साइन्सनि जानांगौ आरो साबजेक्टआ फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथामेटिक्स थानाय जाथारनांगौ जायखिजाया नोंथांमोना एचएस पास बेनिफ्राय पार्सेन्ट नाङा UBआव फैबाय कनस्टेबलाव बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों आनरिजार्भआव सासे बेनिफ्राय OBC सासे गासै सानै बेयाव एचएस पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा तो बेनिफ्राय कनस्टेबल मेसेन्जाराव नोंथांमोना एप्लाइ खालामना नायदो माबायदि भेकेन्सिस दङ STPआव सासे दङ बेनिफ्राय UR खथायाव 6 दङ मोजां जादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन STPनाबो बेनिफ्राय बेयाव फरायनाया only 10 पास बेनिफ्राय लाइसेन्स थाथारनांगोन बेनो जाबाय LMB एबा MMB एबा HMB नोंथांमोना जायखिजाया मोनसे थाबानो जागोन आरो बेयाव LMB थाबानो जागोन जायफ्रा दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय कनस्टेबल कारपेन्टाराव दङ नोंथांमोना नुनो मोन्दों आनरिजार्भआव सानै दङ बेनिफ्राय गासै 3 बेनिफ्राय बेयाव HS LT पास खालामनांगोन बेनिफ्राय ITI नोंथांमोना थानाय जानांगौ आरो बेनि सायाव नोंथांमोना खालामनाय जानांगोन कनस्टेबल डिस्पेच राइडाराव दङ STPआवहाय सानै दङ स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामबा 10 पास खालामनांगौ आरो लाइसेन्स बेयावबो थानाय जानांगोन LMB अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन स' दायो जोङो बेयाव फैबाय इमारजेन्सियाव फायार एन्ड इमारजेन्सियाव बेयाव STPआव सासे दङ टटेल साबा दं गासैखौबो लानानै आनरिजार्भजों बेनिफ्राय दानिया बेयाव HS पास बेनिफ्राय साइन्स जानांगोन फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्स थानाय जानांगौ अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन दानिया ड्राइभाराव आनरिजार्भआव 7 दङ बेनिफ्राय STPआव सासे दङ टटेल नोंथांमोना 12 मोनदों आरो क्लास 8 पास जानानै जायफ्रा लाइसेन्स दं LMB अब्लानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट वाइसआव बेयाव भेकेन्सिस दङ नोंथांमोना बेखौ मिथिखागौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय दा ओभारअल नोंथांमोना मिथिबाय बेयाव स्पेशली फर साइन्स केन्डिडेट्स जायफ्रा APRO नोंथांमोना एप्लाइ खालामनो नेगासिनो दंमोन दासिमबो थ' नोंथांमोना खालामना लादो खालामाखैबा जोबोर मोजां चान्स दङ काट अफ बारा हाई लेभेलाव थाङा 30 प्लास थांगोन थ' नोंथांमोना फिजिकेलाव 30 प्लास लानांगोन मेल केन्डिडेट बेनिफ्राय हिन्जावफोरा बुंनो हायो 25 26 आव फैगोन थ' बेखायनो नोंथांमोना खालामदो मानोना बेयाव बयबो एप्लाइ खालामनो हाया नालाय बेखायनो काट अफआ बारा गोजौ थांनाय नङा बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामनो नेगासिनो अट' खालामना ला आरो रानिंआ 30 to 100 मिटार्स 14 मिनिटआव बेनिफ्राय हिन्जावफोरा 800 मिटार्स नोंथांमोना नुनो मोन्दों नोंथांमोनाबो बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि टाइमिंआ 8 मिनिट्स मोननाय जागोन हिन्जावफोरा थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन